दै हाबबाय आंनि रुमाव लोगोफोर बहुत दिन जाबाय अखा हानाया थानाय जोंनि न'आव गामियाव गथायावबो दैबाना जाजोब्बाय आंनियाथ' रुमाव दैयानो हाबजोबखाबायमोन दा आङो नैया राखिथिनि आङो नैया रुमाव दै हाबजोब्बायमोन दा नैलानियाव बान्दो थेनानै इखो रुमनिफ्राय दैखौ सारहरबाय थेवबो नैया भर्ति दा आं अफिसाव थांसै नैया आरो अखा हाबाय थाबा लोमजोबसिगोन इ बान्दोआ आयु नै आदैसे सेख्लायावनो नै रुमफोराव दै हाबजोब्बाय नैबे आंनि रुम लोमजोब्बाय नैया कम्पिउटार सेन्टार मोननै बे दै हाबजोब्बाय नैया आदैसो जाखादों नैया बेसे जादों हाबगोन उपाय नाही आरो सबर हयसे ना गारियासो फैदों हरसे हादोसन दिनै हराथ' नैबे हस्पिटाल मोन लोमजोब्बाय नै आइबे लामायाबो लोमजोब्बाय दखानफोराबो इनै अफिसा लोमजोब्बाय जोंनिया नैया ओंखायनो खांख्राय ओंखारलायदों इनो खांख्राया खांख्राय सैमाया दैयावलाय सिले जानानै दंमोन बिनि उनाव आं बेखौ लिंना लाबोबाय मैया दा फैफाबाय थादोंमोन उननो tuh, ibu kok.